क'क्राझार जिल्ला बतझर मुखुमानि सिङाव थानाय आलुफारा 2 नं उदांफुरि गामियाव मैया मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव मोनसे जोबोद गोब्राब गोख्रैथिजों फैनाय बारहुंखाजों आलुफारा 2 नं उदांफुरि गामिनि बेसेन गोसा थालिर बागान बिफां लाइफांफ्रा गोबां खहा जायो। लोगोसे गं 29 नखरनि न'फ्रा गासैबो सिलिंखार जायो। नाथाय खाफाल मोजां गामिनि सुबुंफ्रा सासेबो जिउ खहा जायाखै। नाथायबा अखा बोथोराव थानो न' गंसेबो गैजायैनि थाखाय उदांफुरि गामिनि गं 29 नखरनि रायजो राजाफ्रा नखर खहा जानायनि थाखाय बिटिआर सरकारनाव अनसुंथाइ मोननो थाखाय आरज गाबदों खौरां बिजोंनि गेजेरजों। मख'नो गोनांदि आलुफारा 2 नं उदांफुरि गामिनि गं 29 नखरनि रायजो राजाफोरनि गाज्रि थासारिनि खौरांखौ खोनानाय लोगो लोगो बिपिएफनि मिरु सिडब्लिउसि सोद्रोमा बिबिसन ब्रह्म, अमर ब्रह्म, थबिन्द्र ब्रह्म लोगोसे बतझर जिल्ला बिपिएफनि बिएसइउनि हानजायाबो जथाय नायदिंहैना थासारिनि बागै सुलाद लाहैयो। मिरु बिपिएफ सिडब्लिउसिनि सोद्रोमा बिबिसन ब्रह्म बिथाङा मिथिंगानि खैफोदजों जानाय आलुफारा 2 नं उदांफुरि गामियाव थांनानै खौरां लाहैनानै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। दिनै जोङो बे दुखुनांथाव रादाबखौ मोननाय लोगो लोगो खाथि खालानि सेंग्रा बेंग्रा जों एसे दुखुनि समाव नुजाफैनो होननानै बाव फैनाय जादों। ओमफ्राय फैनानै जों नुबाय बे गामिनि जेनाखि अबस्था मैया मोनाबिलियाव जानाय बारहुंखाजों गासिबो सिमब्रेलांजोब्बाय। न' बां बिफां लाइफां गासिबो बायलांजोब्बाय। भाग्यआ मोजां रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखिसै। जिउ खहा जाथावथाव अबस्थानो जामारदोंमोन, बे इसोरनि अननायाव बे अबस्थायाव सहैयाखिसै। दा बिथांमोनहा बाव रायजो जानाया एसे गोबावनिफ्रायनो रायजो जागासिनो दङ। दिनै बिथांमोननि जे अबस्था बे अबस्थाखौ नायोब्ला दानि बे बार अखानि समाव एब्रेनानै थाथावथाव रावहाबो न' गंसेबो गैला होननानै बुंजायो। दा बेनिखायनो जोङो बाहाय नुजाफैनानै बेखौल' खावलायनो हागोन, खारन जोंहा जिहेथु पार्टि लेभेलावबो एसे सावरायनानै माबा मोनसे बेबस्था खालामनो हायो खोमा, बेनि बेबस्थाखौ जों सावरायगोन पार्टियाव। ओमफ्राय स्टेन्डिं एमएलए जाय दङ बिथांजोंबो जों बे बाथ्राखौ सावरायगोन। खुब सम्भब बिथाङा बाहेरायाव थांदों जानांगौ दिनैहाय। बाहेरायाव थाङामोनब्ला हयथ' बेबायदि अबस्थाखौ खोनाग्रोमोनब्ला बिथाङा बेवहाय सफैगौमोन। दा जोङो बेखौनो बुंगोन, रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन, जिहेतु रावनाबो न' गंसेबो मोजां गैला, थानांगोन गथ' गथाय लानानै। बेनिखायनो बयखौबो ज' जालायनानै गामियाव जेसेबां दं 29 घरना बेसेबां दं होननानै जों मिथिनो मोन्दों। बयबो बे सानसे साननैयाव ज' जानानै न'फोरखौ लुफ्रामफिननानै थानायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै लायो। दाथ' थिं थुं जेसेबां जों नुनो मोन्दों, माखासे बिरलांबाय गोमाबाय आरो माखासेया सिथम सिथाम जानानै टटेलि असल अबस्था जोब आरो मा। दा बेबायदि अबस्थाखौ जों बेहाय नुफैनो मोन्दों। बिथांमोननि दुखुआव जोंबो दुखु मोनफादों। ओमफ्राय जोंनि खाथिनि ओनसोलाव बेबादि जानायखौ जों नुफेराखैमोन आगोलाव। जादों एसे गोबावसै, बेबादि एखेबारे गामियैनो न' बां बायजाजोबनाय अबस्थाया जोबोद सोमोनांथाव जादों आरो मैयानि बाराव। दा आं बेखौनो बुंबाय, सोरबाफोर जुदि बिथांमोनखौ हेफाजाब होनो हायोब्ला रायजोनि तरफनिफ्राय बेखिनिखौबो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो लुबैयो। जा एसे एनै हालायो साहाय्य होलायोब्ला बे अबस्थायाव बिसोर एसे सहाय मोनगोन, बेखौनो आं खावलायनाय जाबाय। दोलोनिफ्राय जों हेफाजाब होनायनि थांखिखौ जों बुंनो हाला, पार्टि लेभेलाव सावरायग्रोनांगोन। सावरायनानै जुदि बिथांमोनहा माबा मोनसे बेबस्था लानायनि खोथाखौ सिन्था खालायोब्ला बे उननि बाथ्रा जाहैबाय, आं बेखौनो बुंगोन। तबे एसेबाबो मानबथि दिग दिया बिथांमोनहा साहाय्य मोनोबा उपकार जागोन आरो। मैयानि बारहुंखानि जाथायाथ' गोगोम जादोंमोन जानाया। ओरैबायदि जादों माने मोनाबिलिनि 6टासो समाव ओरैबायदि जाबाय दा बुंसै आरो। माने बारहुंखायानो बारहुंखा, ओरैबायदि बारहुंखा थारमाने सिमब्रि सिमब्रा दसेनो फिसा फिसौ लाइ लथर अबाव मा थागोन अबाव मा थाया, सोरबा बैसां सिङाव उन्दुदों, सोरबा अबाव थादों, सोर बबेथिं मा जादों एकदमबारे रावबो जेबो फात्ताखौनो मोनाखै। माने बेबायदि जानायाव दिनैयो
माने मैयानि मोनाबिलि समाव 6टासो समाव सोरबा फिसाफोरा सिन्थाय होसिन जानानै सोरबा एकदमबारे खाफाल सिन्थाय दोलालांदों, सोरबा नाथांखियाव बुख्लायजादों, सोरबा न'आव होसिन जानानै सोरखौबा दानसिना बरननांदों। बेबायदि जादों। जों हरनि 7टासो समाव बेरायनाय लोगो लोगो माने न'सेबो गैलानो आरो ओरैबायदि जादों। दा बिटिआर सरकारखौ आं खावलायनो लुगैदों, जोंना बिटिआर सरकारा जोंखौ अननानै जोंनो बावैनो बे जोंनि आलुपारा पार्ट 2 उदांफुरि गामिनो अनसुंथाइ होफैयो जेन। हमनानै ला जोंनो दा बावैनो हायोब्ला माने सारमोना अननानै जोंनो गैयाब्लाबो माने खमसे खम एसे तिरपाल एसे गिदिर गिदिर बायनानै होफैग्रोबाबो जागौमोन। दा हराव थानोबो फिसा फिसौआव थिं गरसे गैला, सालबारि मोनहैजोब्बाय। सोरनाबा एकदम तिरपालनि न' दंमोन, बेबो अबेबा दंफां सामानि उरायलांजोब्बाय। बेबायदि जाहैजोबदों। आरो लोगोसे बयनिबो न'खरानो सासेबो थालांखायो। जोंनि मथथे 29 घरसो न'खरा। दा 29 घर न'खरा गंसेबो थालाङाखै आरो रावनाबो लाइ लथर थिंबो गरसेबो गैया बायदि जानानै दं दा ओरैबायदि दं खिजानिबा सालबारि मानि अबाव एब्राना दंहैयो जोंबो पात्तायानो गैबावा दा। सोर नागिरना मोनबावगोन दा। दा नै जा न' फिसा फिसौ दङ, सोरहाबा ओरैबायदि खस्थ'। आरो लोगोसे बेजोंनो जोंहा बयबो किसुमानफोरा हौवाफोरा हाजिरा मावनो जाग्रा मानसिफोर, दा हाजिरा मावनानै जाहैनायाव दा मानसिफोरानो गैबावा न' बां बानायनोबो। दा ओरैबायदि जाहामेला जानानै दङ। आरो लोगोसे बिदिनो जानायजों लोगोसे आरो सोरहाबा नै फिसा फिसौनो राना रब' जानानै दंमोन। दा नै बेफोरबो मा जागोन, न' बानायगोन ना ओंखाम नागिरनांगौ। दा बयबो लाइ लथरखौनो माबायाव माने मावनोनो गोसो जायैबायदि जानानै दं। नै दिनै सानसेयाथ' ओरैनो आधा गादां बेखारसो जासिगोन। दा हनै बोथोर बायनानै हैरान जादों। सोरबा बायदिया नागिरथिं अबेबा गरसे गरनै थिं मोनलाबायदों। बेफोरखौथ' नागिरना मा जाबावनो, बायफ्लेजोब्बाय। दा नागिरबाबो मोना। सोरबा बायदिनाथ' मोनसेबो फेंफोनाबो थालाय जि जोम लाइ लथर दंफां सामानि उरायलांजोबदों। थिग मुनमुन बायदेवआबो जोंनि बे आलुपारा पार्ट 2 उदांफुरि गामिनो दा बायदेवआ गावनिनो आन्दाराव दंखायो नालाय जोङो। दा बायदेवआबो जोंनो अननानै फैनानै नायफैनायजों लोगोसे जोंनो जेन बेबायदिनो एसे थानायनि सुबिदाफोरखौ खालामफैयो। आरो नै जानाय लोंनायाबो बहुद खस्थ' जानानै दङ। दा सोरहाबा ओंखामखौनो मोनजायाखै मैयानि हरनिफ्राय। सोरबा संहांहाङैनो सेस न' बायफिननानै होसिन जानानै मैयानिफ्रायनो ओंखाम जायैबो दङ। सोरबा मैया बिलिफांनिफ्राय ओंखाम जायैबो दङ। आरो सोरबा बायदियाथ' न' गाबनानै हैरान। बैसां सिं गाबै। बेसेबांसो न'खर दं आरो बेसेबांसो न'खरा बुखारलांजाखो मैयानि बारजों? जोंनियावथ' दा 29 घर दंमोन। 29 घर माने सेस गासिनाबो बायखाजोबदों। माने रावनियाबो जेबो थालांखायाखै माने ओरैबायदि। दा आब'मोना फैनानै जोंनियाव नायफैनाय लोगो लोगो नुगोन। जों दाबो बानायनो रोङाखै। आरो गामियावबो माखासे हौवाफ्रा गैखाया, किसु खामानि मावनो थांदों, हाजिरा मावनो थांदों। दा बे हाजिरा मावनो थांनायनि बे न'खरफोराबोथ' जेबोआनो गैया। फिसा फिसौ दङ, बिसि दङ। दा मा जागोन मा थागोन नै बेबायदि जाजोबनानै दङ। आरो दा जोङो जोंनि गामियावल' नङा, जोंनि हादानावबो माखासे जोंनि हालामाव बे फुर्बजरा हालामाव बेसेबां माबा दङ। किसु जायगायाव बेबायदिनो बारहुंखा थांदों होननाय खोनादों। जोंनि गामियावल'सो जों दा बुंदों। जोंनि गामिया ओरैबायदि अयथासार जादों। सिमब्रि 5 मिनिटनि आन्दारावनो 5 मिनिटनि गेजेरावनो गासिबो धंस' जाजोबनायखौ नुनानै आं गाबखांनाय फैदों। आरो हरावनो जों बेरायनानै बबेथिं दोनगोन बबेथिं दोना, बे रायजोनि मन्दिर गंसे दंमोन, बेबो बारान्दा सारान्दा बायजोबनाय। बेफोरानो ज' जानानै थाफैनो गोनां जादों। आरो दाबो बिदिनो ज' जाजाय दङ। बे रायजोनि मन्दिराबो बेबोथ' बारहुंखाजों बारान्दा सारान्दा बुखायजोबनाय आरो मन्दिर सन्दिर बुफायलांजोब्बाय। बेबायदि जादों। आरो नायनो फैदों फैनाया जोंहा जोंनिनो बे BPF हान्जानिनो सेन्ट्रेल वार्कारफोर CWC नि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे बेबायदिनो BPF हान्जानि माखासे मावथि वार्कारफोर फैदों। दा नायथिंगासिनो दङ। नायथिंनायालाय बिथांमोनखौ मा खावलायहरगोन? बिथांमोनखौ जों खावलायनाया जाहैबाय, जों दा एसे अनसुंथाइ मोननायनि थाखाय खावलायहरदों। आरो दानो जोंनो नै तिरपाल नांगौ, बायदिसिना नांगौ, बेफोरनि थाखाय एसे अनसुंथाइखौ जों बिथांमोननाव बिनाय जादों। आरो मानो होनना बुङोब्ला नै दा थानायाव अखा हायोबा बांखा हायोबा बिराद जारला जागोन। ओंखायनो जों बिथांमोनखौ माने फैनाय लोगो लोगो एसे मोजां मोनदों। आरो जों दुखिया मा मावनानै जानो, जेबो गैया, बुरि देहा। जोंहा सोलिनो सोलो गैया, फिसा फिसौ लानानै गोदाव सोराव दं। जोंखौ अननानै एसे नाहरबा मोजां मोनगोन। गोजोन्थों मा होनगोन आं।
जेबो गैया बार अखानि दिनावनो थानांगौ खाबै खुबै जानाय लोंनाय सुख गैया सान्थि गैया फिसौ फिसा बुथुमनो न' बां गैया दा मोनायाव बोरै दोनगोन फिसौफोरखौ बेखौनो साननानै दुखु नांदों दुखु नांनाय जाबाय होनस'नोबो हाला सानस'नोबो हाला माने मैया 6टासो हराव माने संनाय खुरनाय हर जादोंमोन बेयाव एथ' गुलाय गुजायनो माब्लानि समाव माब्ला फैफ्लांखो जोंबो फात्ता मोनासै ओमफ्राय दा एकदम हुलुस थुलुस एकदमफ्रायनो सोरबा गथ'फोरा हुख्रेम जाबाय न' सिङाव माने सौखि सिङाव हाबदोंमोन हाबनानै बेयाव गथ' गथाय हाबना थाबाय ओमफ्राय न'आ गालदा गलदा बायबाय आरो बिरखोजोब्बाय सोरबा ओंखाम मोनजादों सोरबा ओंखाम मोनजायाखै गोदाव सोराव बिदिनो जोङो थाबाय अखा नायजासे ओमफ्राय नै दासिमबो जोङो सुख सान्ति गैया न'आ माने थारलां फारलां जाजोब्बाय माइरं दैफ्रा हा बायदिसिना जाजोब्बाय ओमफ्राय दा एथ' गामि हलावनो माने सेस न'खरसेबो गंसेबो गैया आरो नाथाय ओमफ्राय दा जोंहा गोदाव सोराव दा अननानै मुनमुन बायद'आ जोंखौ एसे मदद होबा हामगौमोन माने जोंहा एकदम आलाय आफाय जादों माथो खालायनो जोंहा उफाय गैया जोंहा एकदम दिनै जाबा गाबोन गैया ओमफ्राय दा जाबा गाबोन गैया माथो खालायनो जोंहा उफाय गैया अननानै जोंनो एसे सहाय हरदो राहा हरदो माथो खालायनो जोंहा उफाय गैया बेसेबांसो गामि दं नोंसिनि गामियाव जोंनि गामियाव दा 27 घर बिदि दं आरो 27 28 बिदि मा गामि होनो नोंसिनि गामिखौ जोंनि गामिया उदांपुरि आरो आलुपारा 2 नं उदांपुरि बेसेबांसो टाइमाव जाया बे बार बारनाय 6टासो समाव जादों मोनाबिलि 6टासो समाव जादों आरो बिटिआर सरकारखौ माबा खावलायनो गोनां दं नामा बे नोंथांमोननि जों बुखारलांजोब्बाय माबाफोर नोंसोर लुबैदों नामा सरकारनि बेलायाव जों लुगैदों माने जोंखौ एसे अननानै अनहरथों होननानै जों बेखौनो हास्थायहरदोंमोन माने जोंहा जेबो गैया हिसाबै जोंहा जेबो गैया दा उफाय गैया जों आलाय सिलाय जाजोब्बाय जों दासिमबो जों ओंखाम गैया नै दिनै 8टा 9टा 10टा जालायलायबाय जों दाबो हरनिसिम जों दाबो ओंखाम गैया सानसे मावाबानो मोनजाया सानसे हाजिरा मावनानै जायाबानो जा उफाय गैया बासायाखै गंसेबो बासायखायाखै सेस ब्रह्म मन्दिरानो जा बाथौ मन्दिरानो जा गथाय माने बायजोबखादों खनसेयावनो बिदि आरो गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसिपि पेनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइएम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन